Hello students, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों क्लास 10 नि मेथ्सनि सोंथि 14.1 नि नैबे सेकेन्ड क्वेश्चन्सखौ सल्व खालामगोन। आं सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे सेकेन्ड क्वेश्चन्सखौनो मोनसे आदबजों बानायनानै होदोंमोन। बे आदबा जाबाय थोंजों आदबमोन, डाइरेक्ट मेथडमोन। नैबे नुबाय जानांगौ बिसोरो। ओके, बेजों बानायनानै आं नोंसोरनो गेजेर टिखौ बोरै दिहुनदोंमोन नायबानो जाबाय नोंसोरो। आरो बे भिडिअखौ नुवाखैबा नोंसोरो बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन, नङाब्ला खनानि आइ बाटनाव थांनानै नायहैनो हागोन। दा बेवहाय मा होनना बुंदों, जोंखौ मा दिहुनथिनदों? अके, व्हाट दे आर आस्किं टु फाइन्ड, बेखौ जों गिबियावनो बुजिग्रोनांगोन। जोंखौ बिसोरो मा दिहुनथिनदों? गेजेर टि दिहुनथिनदों। दे आर आस्किं टु फाइन्ड मिन। अके, मोनसे आरजाथाव आदब बाहायनानै, मोनसे सुइटेबल मेथड इउज खालामनानै जोङो मा खालामनांगौनो? फाइन्ड द मिन डेइलि वेजेस अफ द वर्कार्स अफ द फैक्टर्स बाय इउजिं एप्रोप्रिएट मेथड। मोनसे एप्रोप्रिएट मेथड बाहायनानै जोङो मा खालामनांगौ? मिन दिहुननांगौ। अके, होमबा जोङो मोनसे आरजाथाव आदब बाहायनानै सिगाङाव जों बिनि गेजेरथिखौ दिहुनखांबाय, जायखौ आं नैबेजों दिहुनदोंमोन, थोंजों आदब, डाइरेक्ट मेथड। अके, जेब्ला गेजेरथि दिहुन होनना बुङो, गेजेरथि दिहुन होनना बुङो, जेब्ला नोंखौ मिन दिहुननो थिनो, अब्ला गोसोआव लाखि बेवहाय मोनथाम मेथड थायो। When they are asking to find you the mean, then there are three methods. Always remember. First method जाबाय थोंजों मेथड, जों बेखौ डाइरेक्ट मेथड होनना बुङो। सेकेन्ड मेथडा जाबाय आजावजानाय गेजेरथि आदब, बेखौ जों एज्युम मिन मेथड होनना बुङो। आरो थार्ड मेथडा जाबाय स्टेप डेभिएशन मेथड, जों बेखौ बर'नि फारि एंगारनाय आदब होनना बुङो। बे मोनथाम आदबजों जोङो मा खालामनो हायो? जायखिजाया कुवेश्चन्सनि गेजेरथिखौ जों दिहुननो हायो। अके, आङो नोंसोरनो सिगां भिडिअआव नैबे डाइरेक्ट मेथडजों फोरोंबाय। दा बावैसो खोन्थादोंमोन ना आं नैबे डाइरेक्ट मेथडजों बोरै गेजेरथिखौ दिहुननाय जायो नै। अके, दिनै आङो नैबे आजावजानाय गेजेरथि आदबजों, एज्युम मिन मेथडजों आरो फारि एंगारनाय आदबजों, स्टेप डेभिएशन मेथडजों बोरै गेजेरथिखौ दिहुननांगौ बेखौ फोरोंगोन। अके, ओंखायनो नायलांबाय थादो। स' स्टे टिउन। होमबा आजावजानाय गेजेरथि आदबजों, एज्युम मिन मेथडजों बोरै दिहुननांगौ नायलां। स' कुवेश्चन्सआव मा दङ? बेवहाय डेइलि वेजेस 100 to 120, 120 to 140, बेखौ जोङो मा होननानै लिरगोन? थाखो खोन्दोब होनना लिरगोन। नैबेबायदि क्लास इन्टारभेल होनना बुङो इंलिसाव। खामानि मावग्रानि अनजिमा दंमोन जोंहा बर'आव, खिन्थु इंलिसाव दङ नाम्बार अफ वर्कार्स। ओंखायनो बेवहाय मा लिरदों आङो? नाम्बार अफ वर्कार्स। एफआइ, बेखौ एफआइजों फोरमायनाय जायो जेब्लाबो गोसोआव लाखि। बेनिफ्राय नैबेयाव मा थागोन? जेब्लाबो थाखो खोन्दोब क्लास इन्टारभेल थागोन, बेवहाय मा थागोन? नाम्बार अफ वर्कार्स। खामानि मावग्रानि अनजिमा दंब्ला खामानि मावग्रानि अनजिमा थागोन। अके, जुदि नाम्बार अफ हाउसेस दंबा नाम्बार अफ हाउसेस होबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार अफ चिल्ड्रेन होबा नाम्बार अफ चिल्ड्रेन होबानो जाबाय। मा दं बेखौ लिरबानो जाबाय। बेवहाय जिहेतु जोंहा खामानि मावग्रानि अनजिमा दंमोन, नाम्बार अफ वर्कार्स, ओंखायनो आं बेखौ होदों। अके, नाय नोंसोरो खामानि मावग्रानि अनजिमा। अके, बेनिफ्राय नैबेखौ मा होनबानो जाबाय? थाखो खोन्दोब होनना बुंबानो जाबाय। गोजोन थाबाय ना? अके, थोंजों आदबावबो जों बिदिनो लिरदोंमोन नै, थाखो खोन्दोब, थाखो खोन्दोब, थाखो खोन्दोब, खामानि मावग्रानि अनजिमा, थाखोसिन, जायखौ जों क्लास मार्क होनना बुङो। बेनिफ्राय बेवहाय मोनसे डिआइ थागोन। थोंजों आदबाव डिआइ थाया। थोंजों आदबाव कलामा नैबे जौथङा मोनबेसे थायोमोन? मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै थायोमोन। नाथाय नैबे आजावजानाय गेजेरथि आदबाव, एज्युम मिन मेथडआव जोंहा मोनबेसे कलाम थागोन? मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा थागोन। अके, नैबे बारायदेरगोन आरोखि। बुजिबाय जानांगौ बयबो? होमबा नायलांदो। जास्ट जेरैहाय बेवहाय 100 to 120, 120 to 140 दंना, बेखौबो बेयावनो फज'फैफिनबानो जाजोब्बाय। बेनिफ्राय नैबेखौबो खामानि मावग्रानि अनजिमाखौ जोङो सिरियालि फज'फैबाय, जेरै दं एरै। कुवेश्चन्सआव मा दं बेखौनो फज'बानो जाबाय। जेबो गोरा गैया, ओरैबायदि गोरलै, इजिथार। जेनेबा बेवहाय कुवेश्चन्सआव दंमोन, नोंसोर नुदों नङा होमबा? नाय, आं खिन्थानि नोंसोरनो। 100 to 120 दंमोन, जों 100 to 120खौ फज'बाय। बिनि सिदा मा दंमोन? जोंहा 12 दंमोन, बेखौ 12खौ फज'बाय। बेबायदिनो फज'बोदों आरो जोङो। अके, होमबा नायलांदो जोङो बोरै दिहुनगोन। थारमाने जोंहा खामानि थाखोसिन, हाउ टु फाइन्ड दा क्लास मार्क, बे जाबाय जोंहा गिबि खामानि। थाखोसिना माखौ होनना बुङो? थाखोसिना जाबाय नैबे थाखो खोन्दोबनि गेजेर, बेखौ जोङो मा होनना बुङो? थाखोसिन होननानै बुंनाय जायो। दानि बाथ्राया जाहैबाय थाखोसिनखौ बोरै दिहुनो नाय। बाव मा दङ? 100, नङा होमबा? आरोबाव मा दङ? 120। बे 100जों 120जों प्लास खालाम, प्लास खालामनानै बेसे मोनो जोङो? 220 मोनो। बे 220खौ 2जों डिभाइड खालाम, अब्लानो जों मा मोनगोन? थाखोसिनखौ मोनगोन। जों 220खौ 2जों डिभाइड खालामबा बेसे मोनो? 110। होमबा 100 to 120नि थाखोसिना नोंहा बेसेबां? 110। क्लियार? थिग बिदिनो नोङो 120 आरो 140नि थाखोसिन दिहुनोब्ला 120जों 140जों प्लास खालाम, बेसे मोनगोन नोङो? 260 मोनगोन नोङो। अके,
260 खौ 2 जों डिवाइड खालामबा बेसे मोनगोन नोङो 130 मोनगोन 130 ओके होमबा नाय बेसे बारायदों 10 निफ्राय डाइरेक्ट मा फैदों 20 प्लास जादों नङा होमबा 110 प्लास 20 बेसे जायो 130 जायो माने 20 प्लास खालामबोबाय थाबानो नोंहा थाखोसिना जागोन ओके नेक्स्ट को जों दिहुननो थाखाय मा खालामगोन बेनिखायनो 20 प्लास खालामबाय थागोन आरो मानो 20 प्लास खालामबोबाय थागोन बेनिफ्राय बिसिम बेनिफ्राय बिसिम बेनिफ्राय बिसिम बेनिफ्राय बिसिम बेनिफ्राय बिसिम फारागखौ नाय डिफारेन्सखौ नाय 20 नंना नङा 120 निफ्राय 100 खौ माइनास खालामबा नों 20 मोनो बेनिफ्राय बेखौ माइनास खालामबा नों मा मोनो 20 मोनजोबो ना नेक्स्ट खौ दिहुननो थाखाय जोङो 20 प्लास खालामबोबाय थागोन ओके होमबा 130 जों 20 प्लास खालामबा जोंहा बेसे जायो 150 नंगौना नङा नों चेक खालामनो हागोन 140 जों 160 जों प्लास खालाम नों मोनगोन 300 खौ नों 2 जों डिवाइड खालामबा बेसे मोनो 150 नङा होमबा आरो 150 जों बेजों डिवाइड प्लास 20 प्लास खालामबा 170 20 प्लास खालामबा 190 सिगांनि भिडिअआव नोंसोरनो आराम बुजायखादों थाखोसिनखौ बोरै दिहुननांगौ नाय सिगांनि भिडिअआवबो जोंहा थाखोसिना 110 130 150 170 190 बेबायदिनो जाबोदों बिसिमा जोंहा एखे जागोन ओके बुजिबायना थाखोसिनखौ बोरै दिहुननांगौ I think you have understood just you add 100 and 120 and you divide it by 2 you will automatically get class mark okay आरो नेक्स्ट को दिहुननो थाखाय जों मा खालामनांगौ नै बिनि डिफारेन्सखौ बेसे बेखौ जों माइनास खालामनानै बेसे मोनो जों बेखौ प्लास खालामबोबाय थानांगौ 20 मोनोबा 20 प्लास खालामबोबाय था 10 मोनोबा 10 प्लास खालामबोबाय थाबानो जाबाय दानिया जाबाय जोंहा DI हाउ टु फाइन्ड DI मोजां नाय DI खौ बोरै दिहुननांगौ DI खौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन बे थाखोसिननि जायखौ जों क्लास मार्क होनना बुंदों ना बाव मोनबेसे दङ 1 2 3 4 5 गासै मोनबा दङ नङा होमबा बे मोनबानि मादाव जायखिजाया मोनसेखौ जोङो मा लागोन ए लागोन ए जोङो जायखिजाया मोनसेखौ ए लागोन बे ए माने मा एज्युम मिन बर'नि आजावजानाय गेजेरथि होनना बुंगोन बेखौ बर'नि आजावजानाय गेजेरथि जायखिजाया मोनसे ला नोङो एज्युम मिन नों बबे मोनसेखौ लायो नोंनि गोसो अके बेनिफ्राय बहाय मा थागोन xi माइनास जायखिजाया मोनसे नोङो बेखौ लायो ना बेखौ लायो नोङो बेखौ लायो बेखौ गोसोआव लाखि नोंनि गोसो आं बे गेजेरनिखौ लानोसै 150 खौ बेवहाय 150 लाथारनांगौ बे नङा नों 130 खौबो लानो हागोन 170 खौबो लानो हागोन आं बेवहाय माखौ लाबाय 150 खौ लाबाय गेजेरनिखौ लाबाय आङो अके बे जाबाय फर्मुला DI दिहुननायनि फर्मुलाया बेनो xi माइनास ए मा क्लास मार्कनि जायखिजाया मोनसे जायखौ जों मा होनना बुङो एज्युम मिन आजावजानाय गेजेरथि होनना बुङो क्लियार होमबा नायदो आं बेवहाय ए खौ माखौ लाखो 150 बे जोंहा मा जाना दङ दायो ए जाना दङ गोसोआव लाखिदो ए बेवहाय ए सोर 150 ओंखायनो आं सिन होना दोनखाबाय होमबा DI खौ बोरै दिहुनो xi माइनास ए जोंहा बेसेबां 150 xi मानि मा बेफोर गासिबो xi दानिया जोङो DI खौ दिहुनसै DI दिहुनोब्ला xi माइनास मा जाखो जोंहा फर्मुलाया 150 जाबाय फार्स्ट xi आ 110 बे xi गोजा गासिबो 110 150 110 निफ्राय 150 खौ माइनास खालामबा बेसे मोनगोन माइनास 40 मोनगोन होमबा बेवहाय मा जागोन नोंहा माइनास 40 जागोन नेक्स्ट xi आ सोर नेक्स्ट xi आ जाबाय 130 नि फर्मुलाया दै 130 एक मिनिट 130 निफ्राय माखौ माइनास खालामनांगोन 150 बेसे जागोन -20 नेक्स्ट xi आ सोर 150 बे xi दे 150 निफ्राय 150 खौ माइनास खालामबा मा मोनगोन 0 नेक्स्ट xi आ सोर 170 निफ्राय 150 खौ माइनास खालामबा नों मा मोनगोन 20 नेक्स्ट i आ 190 निफ्राय 150 खौ माइनास खालामबा मा मोनगोन 40 मोनगोन स' आं सानो बुजिबाय नोंसोरो बे जाबाय माब्रैहाय DI खौ दिहुननांगौ दानिया जों माखौ दिहुनगोन FIDI now we will find FIDI okay so FIDI means FI जों DI जों माल्टिप्लाइ खालामनांगौ we have to multiply FI and DI so what is FI you see 12 नङा होमबा FI आ 12 and what is DI -40 होमबा जों 12 जों -40 जों माल्टिप्लाइ खालामनांगोन माने FIDI means FI आ बेसेबां 12 and DI आ बेसेबां -40 नङा होमबा बेजों जोङो माल्टिप्लाइ खालामनांगोन
अब्ला जों बेसेबां मोनगोन माइनास 480 मोनगोन क्लियार माइनास 480 स' जों बेबायदिनो जों माल्टिप्लाइ खालामजोबनानै बेसेबां मोनगोन अके 14 इन्टु माइनास 20 जों माइनास 280 मोनगोन 8 इन्टु 0 जोंहा 0 जागोन एन्ड 6 इन्टु 20 जोंहा 120 जागोन बे प्लास नालाय बेबो प्लास नालाय प्लास जादों 10 इन्टु 40 जों मा मोनगोन 400 मोनगोन अके स' बेखौ जों प्लास खालामजोबनानै बेसे मोनो जों बेखौ मा लिरो सिग्मा एफआइ अके मा लिरो सिग्मा गोसोआव लाखि एफआइ सिग्मा एफआइ माने एफआइ जेसेबां दं बेखौ प्लास खालामजोबनानै जों बेसे मोनो 50 मोनगोन जों बेखौ प्लास खालामजोबा 50 मोनगोन अके थिग बिदिनो बावबो सिग्मा एफआइ डिआइ माने एफआइ जों डिआइजों जोङो मा खालामगोन प्लास खालामजोबगोन एफआइ डिआइजों प्लास खालामजोबनानै जों बेसे मोनो जोंहा बेनो मा जागोन बेयाव इसेबां एफआइ डिआइ दं 1 2 3 4 5 बे मोनबाखौ प्लास खालामजोबनानै जों बेखौ जा मोनो बेखौ जों मा लिरो सिग्मा एफआइ डिआइ बेवहाय नायदो दानिया मोनसे बाथ्रा साननो गोनां दङ जोंहा माइनासआ मोनबेसे माइनास माइनास गोनां मोननै माइनास माइनास गोनांजों जमा खालाम माइनास 480 एन्ड माइनास 280 बावनाय दै एक मिनिट बेसेबां जायो नायदो माइनास 760 जायो जोंहा अके माइनास 760 जायो बेनिफ्राय नैबेजों जों प्लास खालाम 120 प्लास 400 बेसे जागोन जोंहा 620 स' प्लासआ 620 एन्ड माइनासआ 760 बिसोर मोननैजों माइनास खालामलायबानो जोङो बेवहाय सिग्मा एफआइ डिआइखौ मोनगोन होमबा जोंहा 760 निफ्राय देरसिननिफ्राय जों फिसासिनखौ माइनास खालामगोन बिगारनिफ्राय सिमुलारखौ अके बे माइनास बे प्लास 6 निफ्राय 2 फैबा 4 7 फैयो होमबा जोंहा बेसे मोनो नै माइनास 140 स' बेवहाय जोंहा बेसे जागोन माइनास 140 सरि बियो 520 जागोन बियो 520 स' बियो 240 जागोन अके बोरै खालामनांगौ बुजिबायना बेजों प्लास खालाम बेजों प्लास खालाम बेनिफ्राय माइनास खालामलायबानो जायो बेनिफ्राय सोर देरसिन बेनि सिनखौ होबानो जाबाय स' माइनास 240 मोनबाय जोङो बे मा आदबमोन जोंहा आजावजानाय गेजेरथि आदब एज्युम मिन मेथड एज्युम मिन मेथडजों गेजेरथिखौ बोरै दिहुनो बिनि मोनसे एक्सट्रा फर्मुला दंखायो बेनिफ्राय थोंजों आदबजों गेजेरथि दिहुननाय मेनखौ बोरै दिहुनो बिनि थाखाय फर्मुलाया नैबेमोन फर्मुलाया दिस वाज द फर्मुला बाय the method of what direct method this is direct method formula okay बेनिफ्राय दानिया जों मा एज्युम मेथडनि फर्मुलाजों जों गेजेरथिखौ बोरै दिहुनो बेनि थाखाय जोंहा मोनसे फर्मुला दंखायो आरो बे फर्मुलायानो जाबाय नैबे मिन इक्वल टु ए प्लास सिग्मा एफ आइ डि आइ डिभाइडेड बाय सिग्मा एफ आइ बे जाबाय आजावजानाय गेजेरथि आदबजों दिहुनोब्ला गेजेरथिखौ बोरै दिहुननांगौ बिनि मोनसे फर्मुला दिस इज द फर्मुला when you used assuming method and direct method नि फर्मुलाया नैबेमोन थोंजों आदबनि फर्मुलाया गेजेरथि दिहुननाय फर्मुलाया स' एखौ आं दहायनो बुंखादों एया जोंहा मामोन आं सिना जांखानि 150 खौ लादोंमोन जोङो सिग्मा एफ आइ डि आइखौ जों मा बेसेबां मोनखो माइनास 240 बेनिफ्राय सिग्मा एफ आइखौ जों बेसे मोनदों 50 स' ब्रेकेटखौ बोखारग्रोदो प्लासजों माइनास 240 प्लास माइनास जाबाय 50 50 स' 0 जों 0 दाननो हायो जोङो अके बे 24 खौ जों 5 जों डिभाइड खालाम 5 जों डिभाइड खालामबा जों बेसेबां मोनगोन 4.8 बेखौ डिभाइड खालामना नाय होमबा नोंसोर मिथिगोन 4.8 मोनगोन नोंसोरो होमबा जोङो 150 निफ्राय 4.8 खौ माइनास खालामबानो जोंहा एन्सारखौ मोनसिगोन आरो एन्सारा जाहैगोन जोंहा 145.2 जाहैगोन अके नैबेजों एखे ओंखारहैबाय नै बेयावबो बेसेबां मोनदोंमोन 145.2 बे मा मेथडमोन थोंजों आदबमोन डाइरेक्ट मेथडमोन नों जायखिया मेथडजों बानाया मानो एन्सारा नोंहा सेम जाहैखागोन बुजिबाय ना जास्ट मेथडआल'सो आलादा जागोन बानायनाय स्टाइलासो पेटार्नआल'सो अके एन्सार विल बि सेम वेदार इउ इउज्ड बाय एनि मेथड नों थोंजों आदब बाहायबाबो एन्सारखौ बेसेबां मोनहैगोन आजावजानाय गेजेर आदब बाहायबाबो एन्सारखौ बेसेबां मोनगोन फारि एंगारनाय आदबजोंबाबो एन्सारखौ बेसेबां मोनगोन अके स' दानिया आं नैबेजों बानायसैलाय नायलांबाय थादो एखे जागोन प्रसेसा जास्ट माखासेल'सो बारायदेरगोन स' जों बे सेम कुवेसन्सखौनो दानिया लास्ट नैबे फारि एंगारनाय आदबजों बोरै दिहुनो बेखौ नायलांसै टेबोला बेबायदिनो जागोन जेरै बाव दङ बेबायदिनो जागोन जास्ट मोनसे टेबोल बारायदेरगोन नाय आं माबायदि टेबोल बानायदों नै थाखो खोन्दोब जायखौ जों क्लास इन्टारभेल जों खादों खामानि मावग्रानि अनजिमा बेनो नाम्बार अफ वर्कार्स बेनो थाखोसिन बेनो डिआइआबो बेनो
जास्ट नैबावहाय UI xi माइनास a बाय h बे बारायदों बेनिफ्राय fi di दंमोन बेनि जायगायाव मा जादों fi ui जेबो गोरा गैया अयथासार गोरलै होमबा बेवहाय जेरै जों फज'दोंमोन ना 120 to 100 100 to 120 सेम बेबायदिनो जोङो पुट खालामदों बेवहाय ओके सिमिलार टू प्रिभियास वन 12 12 फज'दों 14 14 फज'दों 8 8 फज'दों 6 6 फज'दों 10 10 फज'दों नाय जेबो गोरा गैया थाखोसिन जायखौ जों क्लास मार्क होनना बुङो बेबो बेनो सेम ओके एन्ड DI हाउ वी फाउन्ड DI जों DI खौ बोरै मोन्दोंमोन थिग बिदिनो बेयावबो DI आ बेनो एखे सेम ओके -40 -20 0 20 40 सेम नाउ fi di बिनि उनाव जों fi di फैदोंमोन खिन्थु बिनिया मा फैखो ui फैबाय मोनसे बारायदेरबाय ओके xi माइनास a बाय h नैबेनि जायगायाव बिनि उनावसो लास्टआव fi ui बेखौ बोरै दिहुनगोन नाय नोंसोर साननो हागौ बिराद गोरा जाबाय होननानै जेबो गोरा गैया नाय xi माइनास a माने मा xi माइनास a माने नैबेखौनो होनना बुंनाय जादों xi माइनास 150 जों a खौ माखौ लादों 150 खौ लादों a खौ जोङो 150 खौ लादों दै गोसोआव लाखि a माने जों दहाय बुंखादों एज्युम मिन होनना बुंखादों थाखोसिननि मादाव क्लास मार्कफोरनि गेजेराव सोरखौ नोङो नैबाव फज'यो नैबाव लायो बेखौ a होननानै बुंनाय जायो क्लियार स' बेवहाय जोंहा मा जागोन 150 जागोन xi माइनास a माने जोंहा xi माइनास 150 माने नैबेखौनो होनना बुंनाय जादों नैबे di खौनो होनना बुंनाय जादों एक्चुअली बेवहाय जोङो ओरै लिरबाबो जोंहा जेबो गोरोन्थि जाया ui इकुवेल टू di बाय u लिरबाबो जोंहा गोरोन्थि जाया आन्डारस्टुड क्लियार जाबायना बे फर्मुलाया बेनो xi माइनास a खौ माजों फोरमायनाय जायो di जों फोरमायनाय जायो xi माइनास a is denoted by what di so you can in the place of xi minus a you can write di no problem without any problem you can write di जेबो प्रब्लेम गैयालासेनो नों बेखौ लिरनो हागोन di ओके होमबा xi माइनास a बेसे जोंहा -40 -20 0 20 40 बेखौनो होनना बुंनाय जादों बुजिबाय दा बेखौ जों माजों डिभाइड खालामनांगौनो h स' व्हाट इज h माने नैबेनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय जायखौ जों थाखो खोन्दोबनि लावथाइ होनना बुंनाय जायो लेंथ अफ क्लास इन्टारवल आन्डारस्टुड होमबा 120 निफ्राय 100 खौ माइनास खालामना मोननाया बेसे जायो 20 जायो नङा होमबा 20 होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 20 ना बे 20 जाबाय h ओके बे 20 जाबाय h बे 20 जाबाय h होमबा xi माइनास a डिवाइडेड बाय h माने नैबे xi माइनास 150 बेखौनो होनाय जादों बेवहाय जेसेबां दङ बेखौ जों माजों डिवाइड खालामलांबाय थानांगोन h जों h आ जोंहा बेसेबां 20 जागोन जेरावबो 20 जागोन नों नाय माइनास खालामना मोननाया 20 जागोन बे 20 जों नैबेखौ जों 20 जों डिवाइड खालामना मोननायानो ui जागोन बेखौ 20 जों डिवाइड खालामनायानो ui जागोन बेखौ 20 जों डिवाइड खालामना मोननायानो ui बेखौ 20 जों डिवाइड खालामना मोननायानो ui बेखौ 20 जों डिवाइड खालामना मोननायानो ui जागोन क्लियार आई थिंक एवरीथिं इज क्लियर xi माइनास a माने माखौ होनना जादों बेखौ होनना बुंनाय जादों xi माइनास 150 xi माइनास 150 आ मा होनबा नैबे बे गासिबो बेखौ माजों डिवाइड खालामनांगौ h जों h आ बेसेबां बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 20 20 20 ना बे 22 जों बेखौ डिवाइड खालामनांगोन बा 40 खौ 20 जों डिवाइड खालामबा जों बेसे मोनगोन -2 मोनगोन माइनास दं नालाय -20 खौ -20 खौ 20 जों डिवाइड खालामबा जों मा मोनगोन 1 मोनगोन 20 खौ 0 जों डिवाइड खालामबा जों मा मोनगोन 0 मोनगोन 20 जों 20 डिवाइड खालामबा जों मा मोनो 1 20 जों 40 खौ डिवाइड खालामबा जों मा मोनो 2 मोनो क्लियार होमबा नायदो दानिया fi ui व्हाट इज fi 12 व्हाट इज ui -2 12 जों -2 जों माल्टिप्लाइ खालामदो सानजाबदो बेसे मोनगोन नोङो 24 मोनगोन -24 मोनगोन 14 जों -1 जों सानजाबदो बेसे मोनगोन नों -14 मोनगोन क्लियार 8 जों 0 जों माल्टिप्लाइ खालामदो 0 मोनगोन 6 जों 1 जों माल्टिप्लाइ खालामदो 6 मोनगोन 10 जों 2 जों माल्टिप्लाइ खालामदो 20 मोनगोन fi ui means fi जों ui जों माल्टिप्लाइ खालामनांगौ क्लियार स' जों बेवहाय मा खालामगोन दानिया बेवहाय सिगमा fi ui दिहुनगोन बेवहायथ' जोंहा थाखागोन बियो बेसेबांमोन जोंहा 50 मोन क्लियार दहायनि बायदिनो बावबो -24 जों 14 जों प्लास खालामदो बेजों बेसेबां मोनगोन जोङो -38 मोनगोन जोङो बिसोर मोननैजों जमा जागोन -38 आरो बिसोर मोननैजों 26 माइनास खालामलायदो 8 निफ्राय 6 खौ माइनास खालाम होमबा जों बेसेबां मोनगोन -12 मोनगोन अके जोंहा माइनासआ देरसिन ओंखायनो सिना मा जादों माइनास दानिया जोंहा गेजेरथि दिहुननायाव थांसै स' बे आदबजों फारि एंगारनाय आदब स्टेप डिभिजन मेथडजों जेब्ला जोङो गेजेरथि दिहुननो होयो मिनखौ दिहुननो होयो अके दिस इज मिन
अब्ला फर्मुलाया बे a प्लास h सिग्मा fi ui नैबेखौ होनना बुंदों n डिवाइडेड बाय सिग्मा fi दहायनि फर्मुलाया मामोन नायलाय a प्लास सिग्मा fi di बाय सिग्मा fi मोनना थिग बेजों लोगोसे मा दंदेरो दाने h माल्टिप्लाइ दंदेरो आरो जेबो गोरा गैया बा e खौ जों बेसे हमना लादोंमोन नैबावहाय जों e नैबेखौ होनना बुंदों e होनना बुङो दे बेखौ e थाखोसेनि मादावहाय नों सोरखौ लायो नैबावहाय बेखौ e लायो होमबा e आ जोंहा बेसेमोन 150 मोन h आ बेसेबांमोन बेनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाया 20 मोन ना होमबा 20 जागोन सिग्मा fi ui आ इनि -12 बेनिफ्राय सिग्मा fi आ इनि बेसेबां 50 ब्रेकेट बोखारबा माइनासजों माइनास प्लास बेजों माल्टिप्लाइ खालामदो जों माल्टिप्लाइ खालामबा 240 मोनगोन जोङो अके गाहायाव दङ 15 होमबा बेजों दानबाय होमबा जोंहा बेजों प्लास खालामनानै डिवाइड खालामबा जोङो एन्सारखौ मोनसिगोन सरि बियो प्लास जाया नैबेयो जोंहा जिहेतु प्लाससोमोन ना होमबा प्लासजों माइनासजों मा जागोन बे माइनास जागोन आरो बेखौ डिवाइड खालामबा जों बेसेबां मोनदोंमोन 4.8 मोनदोंमोन होमबा 145.2 खौनो मोनहैगोन जों एन्सारखौ बुजिबायना बयबो माइनासजों प्लासजों माइनास जाबाय बेजों माल्टिप्लाइ खालाम सानजोबनानै जोंहा बेसेबां मोनदोंमोन बेनिफ्राय 0 0 दानबाय 5 खौ 24 जों रानबा बेसेबां मोनो 4.8 एन्सारा जोंहा 145.2 आनो ओंखारहैयो स' जायखिजाया मेथडजों बानाया मानो जोङो एन्सारखौ बेसेबांखौनो मोनहैगोन अके दहायबो बेसेबांखौनो मोनहैदोंमोन जोंनि मा आदबमोन बियो आजावजानाय गेजेरथि आदबजों स' बेबायदि बानायो जेबो गोरा गैया थोंजों आदबजों बानायबाबो नोंहा एन्सारा एसेबां मोनहैगोन नै बे थोंजों आदबमोन दै नै थोंजों आदब डाइरेक्ट मेथड अके स' आं सानो नोंसोर बुजिबाय बुजिबायब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो फैबाय थानाय उननि समाव आं नैबे नाम्बार 3 खौ सल्भ खालामनो हागोन नाम्बार 3 खौ सल्भ खालामनानै होगोन बेनि थाखायनो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं बयखौबो खावलायबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों थेंक इउ